गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै जोंहा थास' बिबार जागोन आरोना नै थास' बिबारजों अमा बेदर लाबोखादों ओमफ्राय आं थास' बिबारखौ सायनोसै अमा बेदरजों संगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादोलाय जोबजासिम अननानै स्किप खालामाजासे नायलांबाय थादो बिदिब्ला आं नै दायो थास' बिबारखौ सायग्रोना लानोसै आरोना गोमोनबो गोथांबो आरोना बेखौबो खननानै लायो सायखांबाय आं दायो सुनोसै बाल्थिंसे जाखांबाय नै लोगोफोर थास' बिबारखौ सुखांखाबाय आं सुखांना लाखाबाय नै ओमफ्राय बेदरा नै अमा बेदरखौ आं रुखांबाय आरोना रुखांनानै सुखांखाबाय ओमफ्राय नै फिसा फिसा खालामजोब्बाय खासेया जाहाथे हायनांगौ आरो जानांगौल' आरोना नायला नायलि गैला फिसा फिसा खालामजोबखाबाय नै मोदोमबो मेजेमबो जा मोजांखानो ओमफ्राय दायो आङो बानलु सामब्राम देनोसै रेडि खालामनोसै नायलांबाय थादो गाइस नै लोगोफोर बानलु सामब्राम रेडि जाखाजोब्बाय ओमफ्राय दायो आङो संनोसै मोनाबाय आरोना मोनानि संनोसै सिनियाव नै नाबो दं बावसैयाव नाबो दंबावो आरामनो फोथाराव मोननाय थावा दुंबाय होनोसै बेदरखौ yang biasa nak buat di bedor anak bedor ini nak buat biasa antara betul macam cinta ya anak bedor dan sambal kecilnya biasanya dalam tas itu. Nay लोगोफोर सारा एसे जाखाबाय आरोना एरथावलायाखै बियो गोबां नुदोंब्लाबो दायोहाय रेबबाथाय एसेल' जागोन दायोसो गोबां नुदों रेबलांबा एसे जालांगोन आरोना रेबबा एसे सेमबावगोन आरोना आरो सेमबावगोन
लोगोफोर भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलां आरोना दिनै आंनि थास' बिबार संनायखौहाय नायलांदो थास' बिबार रेसिपिखौ माने मेजेमा बोरै ओंखारो माने मेजेम गोबाव एवफ्रामखागोन आरोना मानि बायदि नै थाइसे मोनबाय आं लोगोफोर फाय बेखौहाय आङो थास' बिबाराव होनो नागिरदों आरोना मोनायावनो खाहैबाय खोरदैबो दङमोन खोरदैखौ आरो हरखाय हानासै आङो फाय आं दायोहाय खारजिखौनो होगोन आरोना मानि बायदि गेब्लेबाय आरोना नै गेब्लेजोब्बाय आं माने नैखौ होनो नागिरदों खारजिखौ खोरदै लायनो खिथादोंमोन आरोना मोनानायखाय खायसे हानासै हर जानायखाय ओमफ्राय आङो मैथाबो गैयैखाय बेखौनो खारजिखौनो होनि आरोना एसे सेबनानै जाहाथे माना बायदि मानि बायदि नै बारा एसे ओरैनो थारुन जिरा होबाय आङो ओंखायनो मैगि मस्ला एसे होनोसै गवाखै होनाया जाबाय लोगोफोर मोनबाय दिखांनोसै bedor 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 लोगोफोर मोनबाय लोगोफोर मोनबाय आरोना ओमफ्राय दायो जों जानोसै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला नेक्स्ट टाइम गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय Bye bye. Good night. Bye.